मेट्रिक पास जादों दिरिलिटि पाब्लिक स्कुलनिफ्राय पास जाबोनानै फैबाय ओमफ्राय आंनि पार्सेन्टेजआ 94.4 मोन फार्स्ट डिभिजन मोनबाय गोबां अनजिमा आरो रेंक मोननानै मेट्रिक आरो ओइचएस आनजादाव उथ्रिसार जानाय गामिनि फरायसुला आरो फरायसुलिफोरनो मान बावदों कसुगाव ब्रह्मपारानि रायजो राजाफोरा कक्राझार जिल्ला गसाइगावनि कसुगाव ब्रह्मपारायाव गामिनि गावबुरा बिमल बर'जों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा मेट्रिक आरो ओइचएस आनजादाव गोबां अनजिमा आरो रेंक मोननानै उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनो बोसोरफ्रोमबो मान बावबोनाय बायदि देग्लायबो मान बावदों गांसे आर'नाइजों लोगोसे नोगोद 2000 रां होनानै गामिनि फरायसुला आरो फरायसुलि बिजाथिफोरखौ मान बावजानाय फरायसुला आरो फरायसुलि बिजाथिफोरा गोजोननाय फोरमायदों गावसोरखौ मान बावनानै बरायनाय हाबाफारि लानायनि थाखाय आङो मेट्रिक पास जादों दिरिलिटि पाब्लिक स्कुलनिफ्राय पास जाबोनानै फैबाय ओमफ्राय आंनि पार्सेन्टेजआ 94.4 मोन फार्स्ट डिभिजन मोनबाय आङो फुंनि 7थाफोराव सिखारनानै 8थासिम फरायो बेनि उनाव ब्रेकफास्ट जानायनि उनाव फिरसे 12निफ्राय 2थासिम फरायनानै जोंना स्नेक्स जानोसै बेनि उनाव 3 घन्टा फरायनो जानोसै डिनार जानोसै बेनि उनाव फिरसे फरायफिननाय जायोमोन नानिनि हबिया मा थांखिया फरायनाय आंना रिमा कमार्सखौ सेलेक्ट खालामदों ओमफ्राय आं खुदका बिजनेस स्टार्ट खालामनो गोसो दङ दा गुवाहाटी इन्टारनेशनेल स्कुलाव टाइम वेस्ट खालामनाङा जेसे फरायनो हायो बेसे फराय ओमफ्राय फरायबा मोजाङै गोसोआव ला बुस्थुफोरखौ खुलुमबाय आंनि मुङा बिजित बसुमतारी आं एबारनि ओइचएस आनजादाव 80.6% पास जानाय सेन्ट एन्स कलेज क'क्राझार दा आं कारेन्टलि बावनो लाफिनगोन सेन्ट एन्स कलेजावनो आंनि हबिया ओरैनो गान खोनासंनाय मिउजिक इयुन फरायसाफोरनि थाखाय मा बुङो इयुन फरायसाफोरनि थाखाय आं जिखुनु जा एकाडेमिक्स बे जोंनि एकाडेमिक स्टार्ट जाबा सिगांनिफ्रायनो गोसोआव मोजां फरायलांनांगौ निउस मिडियानि गेजेरजों आंनि गथ'नि पास जानायखौ आं गोजोननाय मोन्दों आरो बेजों लोगोसे जोंनि गामियावहाय जानाखि पास जाबोनानै बे फार्स्ट डिभिजन मोननाय गथ'फोरखौ जों बरायदों बेखौबो आङो गोजोननाय मोन्दों आरोखि दिनैहाय गथ'नि थाखाय माबादि सांग्रांथि होयोमोन गथ'नि थाखायथ' आङो गोबां खस्थ' लानानै बेखौ फोरोंबोदों जेनेबा दिथा खालामबोदों एसे दिथागिरि हिसाबै आङो बिनि फरायनाय बिनि नांगौ जेसेबांनाखि नांगौ मुवाफोरखौ आं जगायना होनाय लेखा ओमफ्राय बिदिनो माबा मोनसे नांगौफोरखौ आङो जगायना होयोमोन नांगौ जायोब्ला दिथा होबाय थानानै खबर लाबाय थानानैबो आं बेखौ फरायनायावहाय जेब्लाबो खबर लाबाय थायोमोन जोङो ब्रह्मपारा गामिनि कुसुगाव जोङो ज' दिनै बारदै सिख्ला क्लाबावहाय ज' जानानै जोंनि गामिनिनो माखासे गथ'फोर मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय फार्स्ट डिभिजन गासिबो बिसोरनि थाखाय जोङो दिनै आर'नाइ गानहोनाय जोङो प्रग्राम लादों आरो जोंनि गामियाव बेबायदिनो सिगांनिफ्रायनो फार्स्ट डिभिजन जाबोनाय गथ'फोरनो जोङो बोसोरफ्रामबो जोंनि गामियाव मेट्रिक पास जानाय फार्स्ट डिभिजन जानाय पिअ फार्स्ट डिभिजन जानाय बिसोरनो जोङो आर'नाइ गानहोयो आरो लोगोसे जोङो 2000 रां बिसोरनो थुलुंगा महरै जोङो बे पास जानाय गथ'फोरनो जोङो होबोगासिनो नंखायनो जाहाथे जोंनि गामिनि बयबो जोंनि फिसाफ्रा बा जोंनि गथ'फ्रा जाहाथे फरायनायफ्राव जाहाथे गोसो होनानै गामिनि सन्मानखौ जाहाथे लाखियो आरो बयबो जाहाथे जोंबो बेबायदिनो गथ'फोरनो थुलुंगा होलांनानै जोंनि गथ'फोरनि फरायनाया जाहाथे मोजां जायो बिनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो बोसोरफ्रामबो जोंनि जायगायाव जोंनि गामियाव मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय गथ'फोरनो जोङो बेबायदिनो जोङो हाबाफारिखौ लाबाय थायो दिनै साबसे गथ'फोरखौ बरायनाय जादों दिनैहाय जोङो गासै मेट्रिक पास जानाया साबसिनलाय सानै आरो हायार सेकेन्डारि पास जानाया 3 गासै 7 धरक 70निफ्राय 80% गासिबो गथ'फ्रा बेबायदिनो पास जानाय डिटेल्स आं दाबो मोजाङै माबा लायाखै 70 एबाब जोब आरो गासिबो
दानि आं बेखौनो बयखौबो जोंनि ओनसोलनि बा जोंनि गासिबो हारि माहारिनि जेनाखि फरायसा फरायसुलिफोरखौ आं बेखौनो हांख्रायदों जाहाथे मोजां फरायनानै गावखौ सासे गुन गोनां जाहाथे मानसि खालामनानै लानो हायो बा गावखौ मोनसे लेखा गोरों मोनसे समाजजों जाहाथे मिलायनानै जाहाथे थानो हायो बेबायदिनो प्रत्येक जोंनि फरायसुला फरायसुलि गथ'फोरखौ आङो बेखौनो खावलायहरबाय जाहाथे जोंनि गथ'फ्रा मोजाङै फरायो दानि गथ'फ्रा अनेक रोखोमनि बिदिनो गाज्रि रोखोमनि निसा जिनिसफोरजों सोलिनानै अनेक गथ'फ्रा नस्थ' जायो बिनि थाखायनो आं गारजेनफोरखौबो खावलायो गारजेनफ्राबो जाहाथे गथ'फोरनि सायाव मोजाङै दिथा होनानै गथ'फोरखौ जाहाथे मोजां लेखा गोरों खालामनानै बयनिबो न'खरा जाहाथे मोजां परिबेस मोजां सुस्थ' जाहाथे मोजां न'खर दानानै लानो हायो आं बेखौनो बयखौबो खावलायनानै आंनि बुंनांगौ एसेयावनो फोजोबबाय।